सेन्ट्रेल इउथ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि सेथिथाम बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय बेवहाय स्टेज हाबाय थानाय सोलिबाय थादों। बे सोलिबाय थानाय समाव आङो सालबारि जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टीनि गाहाय नेहाथारि बिथां बिनोद मोसाहारि सारनाव आङो दा मोगा-मोगि लानो नागिरदों। 10 खालार खालि जानो नागिरदों दा बेवहाय प्रग्राम। बेवहाय बेसेबांसो मानसि जागोन? बेवहाय गासै 10निफ्राय 15,000सो जोंनिया मानसि जागोन आरो बेनिख्रुइ बांसिनबो जानोबो हायो। दा खामानियाथ' सोलिगासिनो दङ। स्टेजनि पेन्डेल जिखिनि बानायनाय डाइनिं हल गासैबो माने फ्राय आवगायबाय। गाबोन फाइनाल जाजोबगोन। बेवहाय जिखिनि जि होगोन, जिखिनि खामानि मावगोन, बे खामानि मावनाया गाबोन कमप्लिट जाजोबगोन। आरो बेवहाय सोर फैगोन? बेवहाय इउपिपिएलनि मानव गेदेर आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म सारा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। आरो बेनि अनगायैबो इउपिपिएलआव जिखिनि सेल दङ, माइनरिटि सेलनिफ्राय लानानै एससि सेल, उमेन सेल, बेनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै दैदेनगिरिफ्रानो बेवहाय नुजाफैगोन। फैबाय थानाय लकसभानि माबायाव माबायदि गोहोम खोख्लैगोन इउपिपिएल हिसाबै? नैबे 10 मार्चआव जानो गोनां जि कनफारेन्स, बे कनफारेन्सनि गेजेरजों फैगौ एमपि इलेक्सनाव बे कनफारेन्सनि गेजेरजोंनो जों मोनसे दोहौ लाबोनो नागिरदों। जों सानदों, जों आसा खालामदों रिसिपसन कमिटिनिफ्राय जे नैबे कनफारेन्सनि गेजेरजोंनो फैगौ एमपि इलेक्सननि जि रुनक'खल बेखौ रायजोनि गेजेराव जोङो लांनायनि मोनसे सुजुगखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरो सोरबाफोर बेवहाय जयेनफोर जागोन नामा गोदानफोर नोंसोरनि हान्जायाव? औ दासान्दि जिखिनि जोंनि आखायाव तथ्य दङ, बे हिसाबै जोंनि हान्जायावहाय 1000सो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जयेन जागोन होननानै जोंनिसिम खबर दङ, खौरां दङ। आसा खालामदों गासिबो जाजोबगोन। बेखौ जोङो पाब्लिश खालामनो दिनै गोसो जायाखै, खिन्थु जयेन जानाया जागोन। दा फैबाय थानाय बिसायख'थियावथ' इउपिपिएल आरो बिपिएफ आरो अबर' हिसाबै मोनथाम आफाद गेलेगोन नङा होमबा बिटिसिआव? बिनि गेजेराव इउपिपिएल हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैगोन? क'क्राझार जि लकसभा समष्टियाव अबर' बा बिपिएल बे मोननै हान्जानि जि स्थिति, बे स्थितिया बयबो मिन्थिगौ, रायजो राजाया बयबो मिन्थिगौ, जोबोद माने दुरबल जानानै दङ। जों नुदों गासै क'क्राझार लकसभा समष्टिनि 80निफ्राय 90% भटार्स रायजोआ माने इउपिपिएलनि सायाव आस्था फोथायनाय, बे फोथायनायखौ लाखिदों। आरो बेखौ जोङो नुबायबो दङ, नोंथांमोनाबो नुगोन। आरो जों सानदों एबारनि जि लकसभानि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानि जाय बिथाङा बिजाथि जागोन, बे बिजाथियानो देरहाथारगोन, बेखौ जों आसा खालामदों। आसामाव माबे जायगायाव इउपिपिएल हिसाबै केन्डिडेट होनाय जागोन? बे गासैबो माने सेन्ट्रेल इउपिपिएलनि डिसिसन जागोन। थांनाय CWC मेलावहाय डिसिसन हिसाबै लानाय जादों। मंगलदै समष्टियावबो डाइरेक्टयै जोंनि इउपिपिएलनि हान्जानिफ्राय केन्डिडेट थागोन होननानै बुंदों। दा बेनिफ्राय जि तेजपुर समष्टि, गुवाहाटि समष्टि आरो लखिमपुर समष्टि, बे समष्टिफोरावहाय जों इउपिपिएल हान्जाया गुबुन हान्जाखौ मदद खालामनायनि थाखाय सिन्था सरसा खालामदों। दिनैहाय हयथ' बेखौ बुंफुंजोबनो हानाय नङा आरोखि। इउपिपिएल हिसाबै देरहागोन होनबा रोखा नामा? क'क्राझार लकसभा समष्टियाव इउपिपिएल हान्जानिनो बिजाथिया देरहागोन, बे 100% माने रोखा आरोखि। गोजोन्थों।